दिनै जोङो जोंनि बे स्वामी योगानन्द गिरि कलेजावहाय नेशनेल लाइब्रेरियन्स डे जेखौ जोङो 12 अगस्ट एभ्रि इयार जोङो भारत हादरनि गासैबो लाइब्रेरि इनफरमेशन साइंस प्रोफेशनल्सफ्रा जोंनि फादर अफ लाइब्रेरि इनफरमेशन साइंस पद्मश्री डक्टर एस आर रंगनाथननि जोनोम सानखौ फालिनायनि मुङै जोङो खुंनाय जायो। मानो खुंनाय जायो बुङोब्ला बिथाङा सासे बिख्यात लाइब्रेरियानल' नङामोन बिथाङा सासे रिनाउन मेथमेटिशियान ससियेल रिफर्मार एकाडेमिशियान ओमफ्राय अथारबोमोन बिथाङा आरो दिनै जोङो लाइब्रेरियानसफ्रा आरो इनफरमेशन जेसेबांनाखि इनफरमेशन प्रफेशनेल्स दङ जोंनि हादरावहाय जोंनि भारत हादरावहाय जोङो जे पर्जायाव दङ बिथांनि कन्ट्रिबिउसननि थाखाय जोङो दङ ओमफ्राय बेनिखायनो जों बिथांखौहाय मान बावनाय हिसाबै दिनैनि बे सानखौहाय जोङो खुंनाय जायो। बे जोङो क'क्राझार एस.एस.ए. नि डिपिअ जोंनि मानगोनां जसुमानि ब्रह्म सारखौहाय लिंनाय जादों आरो जों साफ्रोमबो जों कलेजनि स्टाफ नन टिचिं एस वेल एस टिचिं जोङो बाहागो लादों आरो जोङो बेयावहाय दिनै जिहेतु लाइब्रेरियान्स डे जिहेतु जोंहा बहुतखिनि रल दङ गथ'फोरनो एडुकेसन बा बिसोरखौहाय जोङो एम्पावार आरो बिसोरनि रिडिं स्किल्स अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा जेखिनि जोंहा कन्ट्रिबिउसन दङ गोबाङैहाय बिनि थाखाय जोङो बेस्ट लाइब्रेरि इउजार एवार्ड होनाय जागोन दिनैहाय बेनो।